लोगोफोर खोरदै खानो नागिरदों आङो नै सियार खामफ्लाय गाखोनांगोन आरोना लानानै थांसै खाबाबो जोबा आरोना लोगो नै बिराद दंबायो दाबो फिथाइया एसे मोनहांबाय खाना लानोसै लोगोफोर आङो नै खामफ्लाय खादा हेल' एभरिवान खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजां दङ जोंहाबो मोजां दं आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आङो खोरदै हानगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो बे खोरदैखौ मा खालामगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं बेखौनो एसे शेयार खालामलांसै होमबा लोगोफोर नायलांबाय थादो आरो भिडिअखौ सोरबाफोर गोदानफोर नायसंलांदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालाम आरोना लोगोफोर नायदो लोगोफोर बेसे बुरजा हानखो आङो नै ओमफ्राय सियारजों मोनहायिफोरखौ सेस दान्दा फिसाजों बुस्रि हरबाय आरोना लोगोफोर आं नै खननानै थिखोनसै दानिया एसे दोलाबाय आरो नै हायाव गोलैबाथाय दुखु नायदो लोगोफोर बेसे बुरजा खाखो आङो पुरा खादा गिदिरजों खादासे जाबाय सुनानै फोरानसै बेखौ लोगोफोरनि सुबाय आङो खोरदैखौ बिराद मोजां सुखाबाय आरोना आङो लामसै बेखौ ओमफ्राय लामनानै दैया रानबासो हागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो बेखौ मा खालामगोन नोंथांमोननि उनावहाय खिन्थिगोन आरोना दा आङो साफा खालामनानै लाग्रोजोबसै नैयावबो आथिंसे बेनिफ्राय आङो बै मोनसे हरसै फिननै आयो बन्द' खालामलाय दैखौ लोगोफोर नै बेखौ दा बिबैया आइया माबाय आरोना बुस्रिना होबाय खनबाय आङो ओमफ्राय बैथिंजाय लामाथिंजोंबो थांदों नालाय बेखौ बिबैया खनहैगासिनो खादा लाबोदों खादा लाबोखादों नै खादासे जानोसैबो ओइयाव न'खरसे फैबावसिगोन आरोना लोगोफोर जोंनाव दैजिं नोगोरनिया न'खरसे एरबावसिगोनलाय बेरा होफैगासिनो सब बेरा हेबनायदों नायदो लोगोफोर बेसे बुरजा खाबावखो जों सुनानै दहाय फार्स्ट खादा गिदिरजों खादासे खानायखौ लामहैबाय आरोना गोजौआव ओमफ्राय नै बेखौ सुबावनोसै लामहैबावनोसै लिंलायबाय खोरदै खनै खनै सान्दुंआबो थिंथिंथार गरम बाल्थिङाव सुना लानोसै आरामनो सुना लाग्रोजोबनोसै लोगोफोर बाल्थिङाव मोजांनो लोगोफोर मेंलायबाय आरोना खोरदै लामफैदों आङो लाबोखांजोब्बाय ओमफ्राय मोनसे दंबाय आरोना बिबैखौ लाबोनो थिनदों आङो मोनसेखौ आयौ फैनो हाला ना मा जाखो लानानै गाखोनो हाया बेयावनो दोनदो ओरैनो नायदो लोगोफोर जा बुरजा खाखाबाय बेयावनो थाथोंसै दै सरबाय जा बुरजानो माबाखौ गारनांगोन नामाब्रा गोखा जायोना मादा थाबा हाखावखौ मादाखौ बेगरखौ गारसै गाबोन फुंनिफ्राय माबानोसै दा दैया सरग'नानै थाजोबथोंसै लोगोफोर ओमफ्राय गाबोन फुङाव हानसै आरोना जोङो दिनैनि थाखाय जाथ'बाय बियो दंबायसो आरोना फिथाइया आरो सिगाङाव आं आसार बानायबाय मेंलायबाय लोगोफोर नै मैया खानानै फोराननाय खोरदैखौ हानो लाबाय फिसा फिसा बिदि हाना लानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै खादायाव दंबायो गासिबो लाना फैजोबबाय बुस्रिनाय जादोंमोन ना फिथाइया ओंखायनो गोलैबोनायाव अबेबा दुखु मोनदों आरोना नै बे दुखु मोननायखौ हाख्लाबना गारजोबनोसै मोजांखौल' होनोसै आरोना आरो इयाव दंबायसो नै संग्रायाव हाना लाजोबग्रोनोसै जोङो सिखा लाना फैनोसै
Ibu kan waktu pas ini dah. Pulang kan? Pulang kan? Ngapain? Kan nggak kan nggak. Karena lancar itu nih, tidak kayak apa sih? लोगोफोर बे खोरदैखौ मानो हागासिनो नोंथांमोनथ' एसे खिन्थानाय जायाखै नालाय बेखौ माने माबा खालामना दोनदों आरोना आङो जुस बायदि खालामना दोनदों गुर मेथाइ लागायनानै जुस बायदि ओंखायनो हागासिनो गुर मेथाइबो लाबोखाबाय आङो गुर मेथाइखौ दा फिसा फिसा हाफ्लेनानै माबाजों खोरदैजों मिक्स खालामनानै थौआव सोनानै खाथुमनानै दोनदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयाव माबाबो होजायो एमावबो ओमफ्राय एमाव होबा एसे जुमाय बायदि जायो नालाय माइब्रा रोसि बायदि जायो ओंखायनो आङो एमावखौ होला आरोना लोगोफोर खालि गुर मेथाइजों खोरदैजोंल' खालामना दोनसै ओमफ्राय गोदैल' जासिगोन आरो बियो निसा नांनाय नङा आरो जुस बायदि जासिगोन आङो सिगाङाव बानायनायाव माबा होदोंमोन एमाव ओमफ्राय एमाव होनायाव एसे निसा नाङो आरोना लोगोफोर लोंबा सिगाङाव बानायखांबाय आङो हानानै लाग्रोजोबनोसै लोगोफोर नायदो लोगोफोर नै गामला गेजेरजों गामलासे हानो हाबाय आरोना दासो ओमफ्राय दंबायोसो ओंखाम जाननानै लाहैग्रोनोसै आङो गथ'फ्रा फैनो टाइम जाबाय आरोना दिनै 12थायावनो गयो नालाय सेटारडे ओमफ्राय नै बिबु बेगर ओमफ्राय माबाखौ दुखु मोननायफोरखौ गारजोब्बाय आरोना नै मोजांखौल' ओंखाम जाननानै दोनहैग्रोनोसै आङो ओमफ्राय हाफैफिनसै लोगोफोर नै खोरदैया नैबे लसै ओमफ्राय नैबे थौआव दोनगोन आरोना नै थौआ नैजों खादा माबा गामला मोननै सोबाय बेयाव ओमफ्राय नै एसे जाबावबाय बांद्राय बुरजा जागा जानाय नंला आरोना नै मोजां सुनानै फोरानना दोनखादोंमोन बेखौ सोबाय मा दङ नै सफैबाय स्कुलनिफ्राय दोनहैदो बेगा डाइरेक्ट बेयावसो फैबाय दिनै गुफुं मोनथारगोन दोनहैदो बेगा नै दंबावोसो लोगोफोर ओमफ्राय बै संग्रायाव दंबावोसो नै ओमफ्राय थौआ जागा थोनाय नंला जोंना एसेल' जासिगोन आरो जों गामलासे जाबावगोन ना जाबावलाथाय गामलासे जानाय नंला लोगोफोर नै गुर मेथाइखौ हाफ्लेनानै होनोसै आरोना नै मा एम्फौ माबा फैलायखो इय हाबाबो जोबा नै लोगोफोर दंबायोसो दाबो गथ'फोरनो स्कुलनिफ्राय सफैनानै ओंखाम जाहोबाय जोंबो जाबाय नै जागा थोजोबनाय नंला बे थौआ जेसेबां जायो इसेबांल' होनोसै नै होजानाय नंला आरोना नैखौल' होनोसै ओमफ्राय बेखौ आसाराव सोदेरना दोनसै हानानै बेयाव जानाय नंला बेयाव गुर मेथाइखौ हाना होनसै दागा मेथाइबो होनो गुर मेथाइबो होनो नायदो लोगोफोर गुर मेथाइया दागा मेथाइया माबाग्रो गुर मेथाइखौ होनानै संसोग्रो ओमफ्राय उनाव बेखौ माबादो बेयाव गुर मेथाइखौ फिसा फिसा हाना लानोसै आरोना नायदो लोगोफोर आङो दागा मेथाइखौ बिदि हाना लानोसै आरोना फिसा फिसानो नै बिदि सैनाय बायदि ओमफ्राय माबायाव खोरदैयाव मिक्स खालामनानै खाथुमनानै दोनसै आरोना बेगसिखौ नै दागा मेथाइ आङो माबा लाबोदों आरोना 1.5 केजि दा बेसे होनाय जायो एसे दोननानै होजोबनोसै आरोना लोगोफोर 1.5 केजिखौ फवासेनि जौखौसो दोननानै होजोबनोसै गासिबो खोरदैया बुरजा जाथारबाय नालाय ओमफ्राय नैयावबो दं नै बेखौबो सोदेरगोन आरोना नै दा गुर मेथाइखौ लगायग्रोनो एसे लोगोफोर नै गुर मेथाइखौ हाना लाखांजोब्बाय आङो ओमफ्राय बेखौ लागायनोसै आरोना आं खोस्लि गोरानै सिखायाव सिथाबनानै थाजोबबाय इयाव एसे दोनबाय आरोना आङो लगायना लानोसै लोगोफोर मोजांनो मोजां मिक्स खालामना लाग्रोनोसै लोगोफोर आङो आखाइ फारसेजों एसे दिगदार जागासिनो फारनैजों लागायना लाग्रोनोसै आं लोगोफोर लगायना लाबाय आङो नै लगायना लाखांजोब्बाय आङो मोजांनो प्लास्टिक खाथुमनानै थोरसि खोबना दोनगोन आरोना नै प्लास्टिक खाथुमनानै ओमफ्राय प्लास्टिक आं रेडि खालामनानै लाग्रोनोसै
प्लास्टिक रेडि खालामनानै खाथुमनानै दोनसै आरोना लोगोफोर आंना जाबाय खोरदै जुइसा रोसि ओंखारबाय आं ओमफ्राय हावखां हावखां लोंबाय थानोसै आरोना लोगोफोर गोदै जासिगोन बियो लोगोफोर नै आङो खाथुमाखैमोन ना बे खोरदैखौ नै ओमफ्राय आङो बेखौ प्लास्टिकखौ दहाय सुथ'यैखाय आङो खाथ'वाखैमोन ओमफ्राय नै सुनानै लाबोबाय आङो प्लास्टिक जगार खालामनानै नै सुनानै फोरानखांनानै रानबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दा खाथ'नानै दोनसै आरामनो नै बे दिरुंजों खानानै दोनसै आरोना लोगोफोर आङो खानानैसो लोगोफोर आं नै खानसै लोगोफोर नै आखाइ होनो मोनांगोन बेयाव जाबाय ना लोगोफोर नै बरिया खाथाबबाय आं जाबाय ना लोगोफोर बियो आरामनो माबा सिङाव सोना दोननोसै आं खाथिङाव खाथियावनो थानोसै बेयावनो थाबाय आरोना लोगोफोर